बर' कसारी अनसाइगाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी मोना धेमाजि जिल्ला सिंनि जनाय बेरा जलदुबि गामियाव रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारि लायो। जनायनि बेरा जलदुबि गामिनि बाथौ थानसालियाव गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारिखौ धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि अशक दैमारिया दैदेनदोंमोन आरो बे हाबाफारियावनो जनाय आइटिडिपिनि मासिगिरि फैलाव मोसाहारि, जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी मोना खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। दिनैनि जोंनि दावबायबोनाय बेनि थांखिया बेनो, जोङो गामियारिफोरजों जोंनि गोसोनि साननाय बा जोङो खुंथाय मोनबाय, खुंथाय मोननाय उनावहाय गामि बेरा जलदुबि गामियाव फैनायनि जि मोनसे थांखिया बेनो। आंजों लोगोसे फैनायावथ' खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा दंफायो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि अशक दैमारियाबो दङ आरो लोगोसे दखरानि जोंनि मावथिफोर दङ। गामिनि रायजो राजाफोर जोङो ज' बेवहाय जिरायदों बाथौ थानसालियावहाय, बेरा जलदुबि गामिनि बाथौ थानसालि। सावरायनाय फैनायनि थांखिया बेनो जे गामियाव बोरै रायजो जादों जोंनि मानसिफ्रा, जोंनि सुबुंफ्रा, आरो बे हालोदा मा रोखोम हालोदाव दङ बेखौनो मोनथिनो फैदों आरो मा सानदों जोंना रायजो राजाया बेखौबो जोङो मोनथिनो फैदों। जोंनिफ्राय जोङो बुंदों, जोङो काउन्सिलर मोनदोंबाबो गोदानबो जाहैबाय, राङाबो गोबां गैया जोंहा, सरकारा जोंनो एसेल' होदों, माने दा सामलायथ'नाय मोनसे खुंथायसो नालाय, ओंखायनो राङाबो गोबां गैया। ओंखायनो गामिया बर' कसारी अट'नमास काउन्सिल बिटिसिनि बायजोआव थानाय जेसेबां बर' गामि दङ बेयो सिगाङावहाय सरकारनि दारै फोसावजानांगोन। बेनि उनावहाय बे गामिफ्राव बेसेबां बर' सुबुं अनजिमा दं बेखौसो बिथा खालामनानै जोङो रां बांजाखौ होनाय जागोन। दा मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 12 सेप्तेम्बराव जेब्ला जों रायज्लायदों मोनसे खोथाखौ बुंदों, रांखौ आं हरनो गोसो दङ, नाथाय माखौ आङो बिथा खालामनो नोंसोरनो रां हरनो, गामिया दाबो फोसावजायाखै। दा बे बाथ्रायाव जेला रायज्लायदों बिथाङा गावनो बुंदोंमोन जे जाय गामिफ्रा जेंना जेथो गैला बे गामिफोरखौ जोङो खोलोब हिसाबै जों फोसावलांबाय थानोसै, सेथि खोलोब, नैथि खोलोब, थामथि खोलोब बे रोखोम फोसावलांनाय बाथ्रा। दा बेबायदियैब्ला रायज्लायनाया जों जेराव 12 सेप्तेम्बराव रायज्लायदों बेखौ नोजोर होयोबा दासिमाव गामि फोसावनाया जागायनांसिगौमोन, नाथाय जागायाखै। जों दुखु मोननांदों। दा ओंखायनो सरकारखौ जोङो नारसिननो जोंनि आफादफ्रा रायज्लायबाय थादों आरो बे थांखियैनो हयथ'बा जोङो हाबाफारिबो लाहैनांनो हागौ, जोंनि आफादफ्रा बुंबाय थादों। दा बेनि सिगां जों सानदों बर' कसारी अनसाइ गाव खुंथाय जानानै सरकारखौ लोगो हमनानै गुबै बाथ्राफोरखौ, जेंनाफोरखौ जोङो फोरमायनो सानदों आरो बिनि उनावहाय सरकारा मा बुङो बेखौ जोङो नोजोर होनानै उननि हाबाफारिफोरखौ जोङो मा मावजायो बेखौ जों सानदों। दा गामियाव हाबफैदों होननानै बेरा जलदुबियाव मोननैसो जेंनानि सायाव जोङो रायज्लायबाय, रोखाबो जाबाय। उननि रां बावजाजों मा मावनो हायो बेखौ जोङो रायजो राजानो खोन्थाबाय आरो गामिनिफ्रायबो बाथ्राफोरखौ जेरावहाय बुंनो फोरमायदों, खालि फोरमायनानै थाबानो जानाय नङा, जोङोहाय आफादफोरजों, माहारि आफादफोरजों बावहाय लोगो लाफानानै खामानि मावनायनि थाखाय गामिनिफ्राय सानै साथामसो मानसिफ्रा जेब्लाबो सांग्रां जानानै थानांगोन आरो खामानि मावफानांगोन। होनबा जोङो रादाबफोरखौ सम सम मोनबाय थागोनबो आरो खामानि मावनाया जोंहा गोरलै जालांगोन, बेखौ जों फोथायनो हायो। दिनै जिहेतु बे गामियाव फैनानै मोनसे गोजोननायबो मोनदों। बे जनाय दखरानि सानजा जोबथा लालि दैमा सेराव थानाय मोनसे गोजाम बर' गामि, मुंखौ मख'नांगोन, मुंख्लं सोरगोआरि जालांनाय मालसिं गाम्बुरा होननाय बेयाव सासे एसे मुंदांखा सासे सुबुं दंमोन। बिथाङा बे गामिखौ 1972 मायथाइयाव बे गामिखौ गायसनदोंमोन। गिबि गिबिथ' थासारिफ्रा मोजांमोन, नाथाय गेजेर ससेयाव जिथु दैबाना, बे दैबानाया बे गामिखौ खोब नोरजिया खालामदों आरो दा एसे गोजोननाय मोनदों दिनै एसे मिथिनानै। दा बोसोरनैसो दैबानाया गैया जादों, मानोना आसाम सोरखारनि जिथु बान्दो खोग्रा बिफान, दैमा सेराव बान्दो खोनायखाय थारमाने गामियाव बोसोरनैसो दै हाबाखै। दा थासारिया एसे मोजां जादोंब्लाबो बेयाव गामियाव हाबफैनाय जिবিলাক लामा कालभार्ट बेफोर बायफ्लंजोबना थानायखाय थांफैयाव मानसिफोरना खोब खस्थ' जादों बेयाव। बेनिखायनो जों दिनै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोंना मानगोनां चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो
जोंनि जिल्लानि आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोर रायजो राजाजों जों मोनसे सावरायनाय जायो आरो बेयाव काउन्सिलनिफ्राय रां बावजाया एसेब्लाबो बे गामियाव जिथु गोनांथार खामानि जि खामानिया गोनांथार बे खामानिफोरखौ लासै लासैनो फारि फारि मावलांनो होननानै बिथाङा मोनसे बाथ्रा होननायखाय जों काउन्सिलसिम बिथांनिसिम गोजोननाय बावदों आरो बेयाव गोबां मावनो गोनां दंबावो मानो होनना बुङोबा जों जेरावखि थायाथों मानो बर' माहारिया जाहाथे जों गेरेमसा आरो गोजोरै जों थानो हायो दिदोमथिया जोंना थायो बेयावनो जाहाथे जों जुग जुग हमनानै रायजो जालांनो हायो बेनि बेब'स्थाफोरखौ जों साननांगोन आरो रांखान्थि बिथिङाव जों एसे सोनारलायालासिनो गावनो बोरैहाय मावनानै बोरैहाय जों गावनो गाव गसंथानो हायो बेनि सायाव जों खामानि मावनांगोन मानोना होनना बुङोबा रांखान्थिनि बिथाखौ जुदि गावनि माहारिनि गेजेराव नों जुदि दानो हायाबा जों जुदि दाना लानो हायाबा जोंनि जिथु माहारियारि बाद होनना बुङो बे गोजोर जाया बेनिखायनो जों बे रांखान्थि बेलायावबो एसे मदद सिन्था खालामनांगोन आरो सोलोंथाइ बिथिङाव जों बोरै हायो दावगानो सेस्था खालामनांगोन आरो जोंनि जेब्ला सामाजिक खामानिफोर दं जोंनि फोथायनाय मानाय बेफोरखौ रैखाथि होनो थाखाय जों खामानि मावनांगोन होननानै जों रायजो राजासिम खावलायो बर' कसारि अनसाइगाव हायुङारि खुंथायाव जिहेतु गामि फोसावनाया खोलोब खोलोब जागोन होननानै एसे सिगाङाव फोसावदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम फोसावजायाखै बेनि सायाव सरकारनिसिम नोंथाङा मा बुंगोन? बे बेलायाव जों दाख्लै 12 सेप्तेम्बराव आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों आसाम एसेम्ब्लिनि जोंनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि जिथु कनफारेन्स हल बेयाव जों बिथांजों सावरायदोंमोन बेयाव लोगोसे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो इउबिपि इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन आरो एबा खौसेथि बर' सुबुं आफाद जों जुथाइ रायलायनायाव जों मोनसे गरन्थ'आव फैदोंमोन गरन्थ'आव फैनायाव रायलायनायाव जों बुंदोंमोन दा गामिफोरखौ थाब सोसननांगौ आरो बियाबफोरखौ दानांगौ लोगोसे बेखौ बिसायख'थिसिम लांनानै बिनि जिथु रां बावजा बाजेटखौ बारायना होनांगौ होननानै जों खावलायनायाव थारमाने माखासे आपत्ति गोनां दरखायदों जेरै राभा हासं अट'नमास काउन्सिल आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला मोननैखौ रायखांनाय जादों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा बेसेबां हाबगोन बिटिआरआव थालांनाय गामिफोरखौ मोनसे नटिफिकेसन दिरुनफिननानै एसेम्ब्लियाव बेखौ नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सरजाबनायनि बाथ्रा बुंदों मानो होनना बुङोबा गासिबोथ' हाबजोबनाय नङा खना खनला थालांनाय जिबिलाक गामि थालांगोन आद्रा थालांनाय गामिखौ नैबे काउन्सिलाव सोगोन बे मोनसे जाहैबाय बे राभा हासं अट'नमास काउन्सिलखौ सरकारा माखासे खारननि थाखाय जाहोननि थाखाय थारमाने बेखौ 6 सिदुलसिम लांनो नागिरदों प्रप'जाल हरदों दा बे बेलायाव राभा बिदा फंबाय राभा अर्गेनाइजेसनफ्रा जेरै दुलाराय राभा फरायसा आफाद राभा जौथ' संग्राम समिति बिथांमोना जोंखौ खावलायदों जे बर' बिदा फंबाय जोंनि बिदा फंबाय बर'फोरखौ आगारना लायोबा जोंनि 6 सिदुल जानाय नङा मानोना कन्टिगुटिया बायगोन बेनिखायनो बिथांमोना खावलायदों खिन्थु जों बुंदों मोनसे बाथ्रा बे स्पस्त भाबै जे नोंथांमोननि 6 सिदुला जासान्दि जोंनि गवालपारा आरो साउथ कामरुपआव थानाय बर'फ्रा जोंनि नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानो मोननांगौ जों बे बाथ्राखौ बुंदों नाथाय चिफ मिनिस्टारा थोंजोङै मोनसे बाथ्रा बुंदों बे समाव जे आपत्ति गोनां गामिफोरखौ दोनथ'नानै जिबिलाक गामिफ्रा आपत्ति गैया बेखौ पेज वाइसआव फार्स्ट पेजआव खामानि मावनोसै सेकेन्ड पेजआव गवालपारानिखौ रायलायनोसै आरो सनितपुर आरो बिश्वनाथनि खोथाखौ उनाव रायलायनानै बेखौ पेज वाइसआव सोनानै बेखौ दाफुंजोबनायनि बाथ्रा होदों थाब बावैनो बेखौ पेज वाइसआव मावनो होन्दोंमोन नाथाय दिनै 3 दान होन्दोंमोन 3 दाना दिनै बारलांसै बे बेलायाव दाख्लै जोङो आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथांजों रायलायनायाव बिथाङा नैबेफोरखौ गासिबो नायबिजिरनानै 15 साननि गेजेराव उनाव जोंनो मोनसे रिप्लाइ होगोन होननानै बुंदों खिन्थु दिनैसिम होआखै बे मोनसे जोंहा दुखुनांथाव जानानै दं